बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ बाक्सायाव आइजोफोरा सोमावसारदों। मिनि लकडाउन सोलिबाय थानायनि गेजेरावनो माइक्र' फाइनान्सनि माखासे मावथिफोरा बाक्सानि मतिपुर ओनसोलनि आइजो सेल्फ हेल्प ग्रुपफोरा लानाय रांनि सुद नागिरनानै आइजोफोरखौ हालाय हाफाय खालामनायनि जाहोनाव लामासिम बेरेखा सोमावसारनानै ओंखारबोदों गोबां आइजोफोरा। सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों माइक्र' फाइनान्सनिफ्राय मिनि लकडाउननि सिगांनो आइजोफोरा लादोंमोन दाहार। नैथियाव दङ धेमाजि जिल्लायाव सानै ड्राग्स फालांगिरि हमदों। दिनै धेमाजि जिल्ला जनाय रेलवे स्टेशननि साखाथियाव थानाय लक्की नेपाली गामियाव ड्राग्स फालांगि खालामग्रा सानै सुबुंखौ पुलिसा हमदों। हमजानाय सानैखौ हाइजुद्दिन आली आरो पुतुल महात होननानै सिनायथिनो हादों। सानैबो गोबाव समनिफ्रायनो बे खामानिखौ मावबोगासिनो दंमोन होननानै गामिनि सुबुंफोरा मिथिहोदों। थामथियाव दङ बड'फा नोगोरनि आद्रा थानाय लुफुङै EMफोरनि थाग्रा खुलिखौ लुफुंनो बिटिआर सरकारा साखाफारा। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सेक्रेटारियेट लांगोनायाव गोग्लैसोनानै थानाय BTCनि मावफुं सोद्रोमाफोरनि थाग्रा खुलिखौ गोदानै लुफुंनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे PWD बिफाननि इन्जिनियारफोरा दिनै फुंबिलियाव नायगिदिंहैयो। खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुङोदि थांनाय 17 बोसोराव BTC खुंथाय गोहोआव थानाय BPF सरकारा BTCनि सेक्रेटारियेटनि साखाथियाव गंसेबो थाग्रा खुलि लुफुंना होनो हायाखै, जायनि थाखाय आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय BTC सरकारनि मावफुं सोद्रोमाफोरा जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनाय आरो थांलाय फैलाय बिथिङाव जेंनाजों मोगा-मोगि जानांदों होननानै बुङो। ब्रैथियाव दङ कर'ना भाइरासनि गेजेरावनो ब्लेक फांगासनि गाग्लोबनाय। हादराव कर'ना भाइरासनि थासारिजों सुबुं माहारिया हालाय-हाफाय जानांनाय थासारिनि समावनो गुबुन मोनसे ब्लेक फांगास मुंनि भाइरासनि गाग्लोबनाय खौरां मोननाय जादों। राजस्थान रायजोआव ब्लेक फांगासनि 700 केसआ सोराङाव फैदों। गुबुन फारसेथिं राजस्थाननि अनगायैबो हादरनि गोबां रायजोआव ब्लेक फांगासनि गाग्लोबनाया गोसारबाय। मख'नो गोनांदि राजस्थानाव ब्लेक फांगासनि गाग्लोबनायाव दासिम 700निबो गोबां सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। बाथियाव दङ ठिकादार शिबु प्रसाद ब्रह्मखौ बुथारग्रा दायनिगिरि दिपु नार्जारिखौ हमबाय। थांनाय हरनि 10:30 समाव क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझारनि थागिबि शिबु प्रसाद ब्रह्म मुंनि सासे ठिकादारखौ न'नि लांगोना लामायाव खास्रि बिस्रियै देगारजों गाग्लोबनानै जिउ फोजोबना गालांदों आरो सासेखौ गोब्राब जोखोम खालामो। जाथायनि सायाव क'क्राझार पुलिसा गोख्रों संदानना शिबु प्रसाद ब्रह्मखौ जिउ फोजोबस्रांनाय दायनिगिरिखौ क'क्राझार कदमतलानि दिपु नार्जारि होननानै सिनायथिनाय जादों आरो बिखौ चिरां जिल्लानि रुनिखातानिफ्राय खानो मोन्दों। गोब्राबै जोखोम जानाय ठिकादारखौ फाहामथायनि थाखाय क'क्राझार MRM हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोनब्लाबो जिउ गोमायो आरो अशक बर' मुंनि सासेया गोब्राब जोखोम जानाङो। गोब्राब जोखोम जानाय अशक बर'आ बुङोदि मोनाबिलि समाव नारानाथा सासे गथ'साया गोबौ हाथियारजों फैना गाग्लोबफैयो होनना बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।